channel. So guys, for long days I didn't make videos. Today I'm making videos because I got summer vacation. I'm so happy. So guys, now I'm going to garden in Bongaigaon. See, I'm ready already. My mother is ready. So guys, you like my videos, then please like and subscribe. Let's start my video. Let's go. So guys, आङो दायो बङाइगावआव थांनो नागिरदों. Hey. Hey, sini. Mami. Berapa? So guys, जोङो दायो बङाइयाव सफैबायमोन. ओमफ्राय नै जेबोआनो गैला, लांदांसोसै. नै जों हिमावनो गाखोफिननो नागिरदों. एकदम हाग्रा गुदु गोजा. Lola. Fai, खेबफै. खेबफै बेयावहाय. जाबाय नांला दे नांला. लाफै. So guys, जोङो दायो बेयावहायो गेलेबाय. गेलेखांनानै दायो सेकेन्डआवहायो बिशालाव थांनोसै. Let's go. नै बे मा फिथाइ बे?
गय बिफां बायदिबो नै उन्दैयावनो थायदों बेनो जाहैबाय बङाइगाव इक' पार्कनि लुक्स नै इयो माबा गय फिथाइ बायदि नै बे माथाय फुल खोमा इयो फुल नै ओरैहाय दं बेबायदि इन्जय खालामनो फैनो हागोन बे जाहैबाय नै दासो फैगासिनो दं मानसिफ्रा मोजां मोजां सिख्लाफोर बेरायनो फैथारो नै ओमफ्राय दायो बन्द' जाथ'नानै दङ नै दैज्लां समखाय दैयानो लेथ्रा जानानै दङ ओरैबो नै ओरैबो बेखौ फोसाबनांगौ दं एम्फौसो जानानै दंजोबो नै एम्फौ लेथ्रा ओमफ्राय नै इयावबो गोरलैफोरनि इन्जय खालामग्रामोन दा बे नै बेखौ मोजां बानायगासिनो दङ उनावहाय इन्जय खालामफैफिननो हागोन नोंथांमोना फैयोब्ला दासो गोबां मानसिफोर फैगासिनो दङ नै दाउ बेरायगोन पार्कआव खान्थाल गोमोन जायैनि फिसाफोराबो दङ फिसाफोर ओइथिंबो फिसा फिसा दं नै ओइलाय उन्दै उन्दै दं बिदिनो थादों आं नै आब'जों नायनो नामा सानैबो मिनिदों दे मिनि दे मा गाइस जोङो गार्डेननिफ्राय फैफिननानै बिशालाव फैबाय जोङो बिशालाव हाबहैनोसै बिशालावबो दिनैसो